हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो बयखौबो आंनि YouTube चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दंथ'यो जों दा बागानपारा बाथौ फुजायाव थांनो ओंखारदों खुलुमना फैनोसै दिनैहाय बोथोराबो मोजांथार स' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासे एबारसो फार्स्ट टाइम थांगोन आङो थेवबा गारियाव गाखोदो थांगासिनो लोगोफोर बागानपारासिम जोंहानि न'निफ्राय बारा गोजान जाया आधा घन्टानि लामा लोगोफोर एबार गल्डेन जुबिलीनो बाथौ फुजा खुंनाया 50 बोसोर जाबायनो बिराद नायनो गोसोथार आङो थांगासिनो थाबायनांबाय ससे गारि पार्किं खालामनायनिफ्राय गेटआ एसे गोजान जायो जि मानसिखा गेट सफैबाय लोगोफोर नायदो गेटखौ बागानपारानि बाथौ थानसालिनि गेटआ बेनो लाइटजों जि बरिया साजायनानै दोनदों हाबनाय लोगो लोगोनो नुनो मोनगोन नोंथांमोना नैबे डेक'रेसनखौ जि मानसि जाखादो लोगोफोर एरायलायनो हायाखै बेनो बाथौ थानसालिया दा सिङाव खुलुमनो हाबैनोसै दा स्टेज सायाव खेराइ मोसानाय दिन्थिफुगासिनो दङ नैबे जाबाय सेकेन्ड गेट गेटनि खाथियावनो लेफ्ट साइडथिं जोबोद समायना मोनसे नुथाय दङ नै लोगोफोर बेनो समायना नुथाया मालाय मानसिफोरा फटक लालायसो गारदो जोंहाबो एसे सेल्फि लाहैनोसै दै नामा दैया सेल्फि लाखांबाय लोगोफोर दा सेकेन्ड गेटआव हाबैलायनोसै बागानपारा फुजायाव दख'नानि दखानबो दङ दा बिथिंजाय पर्दा आरो थियेटारबो दङ सोरबाफोर नायनो गोसोबा नायनो हागोन नोंथांमोना मुनियानि दखानाव जि मानसिखा लोगोफोर जि दामखा आरायस'नो लोगोफोर जाथ'नायसै आंहा जन्मनिफ्रायनो एफेराखै दिनैसो फार्स्ट टाइम नायगोन नामा नायनो थाखाय जि लाइन जाखादों मानसिफोरा नायदो लोगोफोर नुमानिफ्रायनो केटार बानायदों तुम्हार रूपाल तुम याद भरा दिया लाहे लाहे भरा दिया आपन लगा देखो सर तुम्हें लाहे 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 देखो पूरी दिखाई दिया हां ये आशा की विश्वास होगी तुम्हार रूपाल को आशा नहीं याद भरा दिया नहीं ना दा जों रेस्टुरेन्टाव हाबनोसै ইয়াৰ পিছত তেখেতৰ নামবিলাক হ'ল